हेलौ लोगोफोर आरोबाव नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ जों बहा थांगासिनो जों दा फैयै मोनफैबाय दमनि घाट हेलौ लोगोफोर बेखौनो बुंहरनो सानोदि आङो आंनि भिडिअ खेबनाया बारा मोजां जायाखै मावजोबदों नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन बेखौ आसा थायो आरो जायगाफोरखौ देखायजोबनो हायैनि थाखाय नोंथांमोनखौ सरि बिनाय जाबाय बिदिबा भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलायबाय थादो आरो मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामथारदो लोगोफोर एकदम खालामथार कमेन्ट माबायदि मोनदों जायगाखौ नायनानै नोंसोरो कमेन्ट खालामथार लोगोफोर प्लिज दे
फैयोमोन फैबा कालपानि बाजाराव ओरैबायदि गरममोन ना एकदम जिबायदि गरम जों रुमाल लांफायाखैमोन दे बावलांदोंमोन बेनि थाखाय जोङो कालपानि बाजाराव रुमाल बायबाय गोलोमदै फुगारनो थाखाय आरो बेयावनो जों एसे जाग्राबो जालांबाय जानायफोरखौ देखायनाय जादिया दे लोगोफोर नायलांबाय थादो जों बिदिबा जों रुमाल बायनायखौ नै जों दायो फैयै मोनफैबाय मानास हाबलांग्रा लामा डाइरेक्ट सिदा नङा दै लोगोफोर ओरै नै लेफ्ट साइडखैसो सिदा थांबा बागान बाजारसो मोनहैयो ओरै लेफ्ट साइडखै थांबासो नै बर्डआव दंखायो लिरनाय एखे थांबासो मोनगोन दे लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम हेलौ गाइस नै जों दा मानास मोनथारसिगोन नायलांबाय दा नोंथांमोना स्किप खालामालासे जोबजासिम नायबानो जागोन जायगाया ओरैबायदि साफाना लोगोफोर फैबाथाय एकदम थांनोनो बाखायो आरोना गासिबो साहा बागानजों बुंफबजोबनाय नेसनेल एकदम गासिबो नोंसोरबो फै लोगोफोर फैनानै इन्जय लाफै जोंबा फैनानै इन्जय लाफैबाय ओरैबायदि समायना ना जायगाफ्रा लोगोफोर सोरबाफोर मानास हाग्रामायाव हाबनो थाखाय नैबेयाव जिपसि लाना थांनो हागोन बेयावनो गासिबो जिपसि माखा थाजोबो फरेस्टफोरजों रायज्लायनानै बेयावनो लांनानै मानास हाग्रामायाव हाबहैनो हागोन मोनगोन दे फरेस्ट केमाबो बेयाव रायज्लायखानो हायो
दायो फैयै मोनफैबाय मानास हाग्रामानि गेट मोखाङाव। नोंथांमोना बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ आरो माबायदि गेटआ नायलांदो। नोंथांमोना माब्लाबा फैबाथाय जाहाथे सिनायनाय बायदि नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांबाय था जोबजासिम। ओरैबायदि समायना ना जायगाया नोंथांमोनाबो इन्जय लाफैथार एकदम फैनानै ओरैबायदि समायना डाइरेक्ट ओरै थांबानो साखै थांबानो मोनो दै मानास हाग्रामाखौ इयावनो गेटआव लाखियो गेट पास खालामना थांनांगौ आरोना ओरैबो साहा बागान ओरैबायदि समायना ना बे मानास हाग्रामाया एकदम मा बुंनो समायनायानो लाख'हायि आरोना ओरैबायदि समायना नायलांबाय था लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ। नै बेफोरनो जाहैबाय मानास हाग्रामाया लोगोफोर ओरैबायदि समायना ना जों दा नै मानास हाग्रामानि जिं थांगासिनो इयावबो नै इयाव पार्क खुलिनो नागिरदों खोमा दासो लुहांगासिनो गोदान इयो बे मानास हाग्रामा हाबलांग्रा गेटनि डाइरेक्ट सानजाखै फैबाय थाबानो बेफोरखौ मोनजोबो आरोना। Mana semua kayak ओरैबायदि समायना जायगा दंना एकदम जों फैनोनो बाखादों आरोना मानासनि बांखार एकदम जिबायदि नैबे जाबाय फरेस्टफोरनि बांखार इयावनो डिउटि नेयो खोमा इसोरो मानास फेन्सिं सेरफां हाग्रामा ओरैबायदि समायना ना लोगोफोर फैनानै इन्जय लाफैथार नोंसोरबो नैबेफोर जाबाय गासिबो मानास हाग्रामा गोजा ओरै लेफ्ट साइडखै थानाय माखाया गासिबो मानास हाग्रामा दै ओमफ्राय नै ओरै राइट साइडखै थानाय माखाया गासिबो साहा बागान गोजा बे फेन्सिंनि सिमा आरोना।
जों दा फैयै मोनफैलायबाय मानास गेटनि सिद्दा सोनाबखै फैबाय थाबानो नैबे दैमाखौ मोनो दै लोगोफोर। ओरैबायदि समायनाखानाय दैमायाबो गासिबो खासि बिबारजोंनो बुंफबजोबनाय आरोना। एकदम जों बेयावनो दसे रेस्ट लाबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो होमबा। भिडिअआ बेखिनियावनो जोबसिन दे लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आंखौ हाजासे सापर्ट होनायनि थाखाय। बिदिनो